बाक्सा जिल्लानि मुसलपुर ब्लक इउपिपिएल दोलोआ बारग' बिअ अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै गोख्रों खुर दिखांदों। अमर सिंह ब्रह्म मुर्दाबाद, अमर सिंह ब्रह्मआ बिपिएफनि एजेन्ट, अमर सिंह ब्रह्म हाय हाय बायदि स्ल'गानजों गोमसारदों हस्रिखावनायजों। बे समाव बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंफोरा मिथिगौदि थांनाय साननैसोनि सिगां बारग' बिअ अमर सिंह ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ गाज्रि रावजों सोंखारिनायनिफ्रायनो बिटिआरनि राजखान्थियाव अर नांनो हमदोंसै। बेखौनो लानानै इउपिपिएल आरो बारग' एसिएस बिअ अमर सिंह ब्रह्मनि गेजेराव दासान्दि खौरां बिजोङाव दान्थे बिदान्थे खालामनाय लानायखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन नुनो मोनगासिनो दं। बारग' एसिएस बिअ अमर सिंह ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों 22 नं मुसलपुर बियाबनि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि एमसिएलए आरो बिटिआर सोरखारनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मखौ बोरमा सिखाव, जौ फाग्ला, भां सोबग्रा होननानै खौरां बिजोङाव बुंनायनि हेंथायै गलबिलाव थानाय मुसलपुर ब्लक इउपिपिएल मावख'नि नांलायाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा अमर सिंह ब्रह्म मुर्दाबाद, अमर सिंह ब्रह्म हाय हाय, अमर सिंह ब्रह्मआ बिपिएफनि एजेन्ट बायदि स्ल'गानजों गोमसार होदों। लोगोसे बिथांमोना अमर सिंह ब्रह्मनि मुसुखाबो सावो। मख'जाथावदि 22 नं मुसलपुर बियाबनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि बापन बसुमतारीआ इएम राकेश ब्रह्मखौ बोरमा सिखावजों फाग्ला, गान्जा फाग्ला होनना बुंनायखौ आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर'खौ इडियट बुंनायनि हेंथायै मानहानिनि केस होनाय जासिगोन होननानै दिनै खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों। जे अमर सिंह ब्रह्म बिथां रिटायार्ड माने बिअ अफिसारनि बिथाङा दिनै जोंनि 24 नं मुसलपुर समस्तिनि इएम एबा बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मनि सोमोन्दै बिथाङा नंखाय बाखाय माने नंथारै बाथ्राफोरखौ बुंनायनि थाखाय जों दिनै नैबे मिडियानि गेजेरजों एबा जों नैबे धरनानि गेजेरजों मिडियायाव जों बुंनो गोनां जादों जे बिथाङा आसलते बुंना लादों माने प्राइमारि एलपि स्कुलनिफ्रायनो बिथाङा जोबोद ब्रिलियेन्ट, माने बिथाङा हायार सेकेन्डारि कटन कलेज बेयाव बिथाङा माने कटन कलेजनिबो बिथाङा माने स्टुडेन्ट्स होननानै लादों, जोबोद ब्रेन माने ब्रिलियेन्ट होननानै बिथाङा लादों। नाथाय बिथाङा दिनै बिटिसिनि सिएम बिथां प्रमद बर' सारखौ माने उपेन्द्रनाथ ब्रह्मजोंबो बिथाङा फरायजाबदों होननानै लादों। दिनै एफा माने सासे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे बर' जाथिनि बिफा आरो बेजों जुदि बिथाङा हसायै एफा गोरों मानसिजों जुदि बड'फाजों फरायजाबलानायबा दिनै बिथाङा जोंनि सारा बिटिसिनि जे सिएम प्रमद बर' सारखौ आसलते इडियट बिथाङा बुंदों। आरो बिथाङा जुदि एफा माने ब्रिलियेन्ट माने गोरोंमोनब्ला बड'फाजोंनो फरायजाबनायमोनब्ला बड'फाखौ माने बिथाङा आसलते दिनै माने लासिं खालामनाय जादों। मानो होनोब्ला बिटिसिनि सिएमखौ बिथाङा माने इडियट बुंनो बिथाङा सोर अमर सिंह ब्रह्म बिथाङा सासे बे गावनि उदैखौ सिनायग्रा, गावनि गथ' गथायनि उदैखौल' मिथिग्रा बिथां अमर सिंह ब्रह्मआ दिनै एफा बिटिसिनि बे रायजो राजाखौ दैदेनग्रा सिएम प्रमद बर' सारखौ इडियट बुंनायनि मोन्थायखौ बिथाङा बबेयाव मोन्दों? आरो दिनै माने बिथांखौ राकेश ब्रह्म बिथाङा गाज्रि बुंनायनि थाखाय माने जेराव बिथाङा गावखौ माने गाज्रि बुंनायनि थाखाय मानहानि केस होनो बिथाङा ओंखारदों। दिनै राकेश ब्रह्मखौ बोरमा सिखाव माने मद भां सोबनानै 6 मास फाग्ला जानाय बिथाङा बे मोजां बाथ्रा जादों नामा? बे गोरों माने बिअ रिटायार सारा माने बुंनाया गाज्रि माने मोजां बाथ्रा जादों नामा? दा बेनिखायनो जोंनि बिटिसिनि 40टा समस्तिया दिनै बिथांनि सायाव माने मानहानि केस होनो थाखाय दिनै रेडि जाबाय। आरो बिथांखौ जों बुंदों, जों दिनै हकिनि होदों, अमर सिंह ब्रह्मआ जुदि सासे ब्रिलियेन्टबा बेखिनि खोथाखौ बिथाङा बुंनो नाङामोन। दा बेनिखायनो जों दिनै जोंनि मानगोनां बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मखौ एफा माने रायजोनि सासे बिथाङा 75,000 रायजोनि बिथाङा प्रतिनिधि, बेबायदि प्रतिनिधिखौ बिथाङा सिखाव दाखायत जौ फाग्ला माने मद भां सोबनानै 6 मास फाग्ला जादों बुंनाया गाज्रि बाथ्रा जादों। आरो बेनिखायनो जोंबो बिथांखौ बुंदों मानहानि केस होनो थाखाय जोंबो रेडि जाबाय। राकेश ब्रह्मजों लायनो रावबो गैया बे समस्तियाव, मात्र सासेल' दङ, बेबो माने बापननो। दिनै हाजार रायजोफोर हाजार राकेश ब्रह्मनि थाखाय नैबेहाय माने धरनायाव बाहागो लादों। आरो बे अमर सिंह ब्रह्मनि एगेन्स्टै माने दिनै
धरना लानायाव दिनै हाजार हाजार रायजोफोरा दिनै खोना मोनग्रो बिथां अमर सिंह ब्रह्मआ जे माने नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय हाजार हाजार मानसिया दिनै माने नुजाफैदों आरो अमर सिंह ब्रह्मनि एगेन्स्टै दिनै धरनाजों कार्यकुसि नैबे मुसलपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनि अफिसनि लांगोनायाव जों दिनै धरना कार्यकुसि लादों बिपिएफनि एजेन्ट अमर सिंह ब्रह्मआ जुदि आरोबाव दिनैनिफ्राय जोंनि सिएम सार आरो जोंनि इएम मानगोनां राकेश ब्रह्मखौ जुदि आकु बेबायदि बुंबावोब्ला जोङो भबिष्यत हाजार हाजार रायजो लानानै अमर सिंह ब्रह्मनि न'खौ जों घेराव खालामनायनि जों मोनसे कार्यकुसि लागोन आरो बेखौ जों दिनैनो मिडियानि गेजेरजों जों फोसावखाबाय रायजोफोर नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738